Hello, kulumbai, नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय जोंहा नै दिनैहाय खान्थाल चिप्स खालामनानै जानो नागिरदों दा बेखौनो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै होननानै सानबाय जुदि नोंथांमोनहाबो गोथाव मोनोबा कमेन्ट खालामबानो जाबाय दे ओमफ्राय नै हेजेलाहाय बिबैनि खाथियाव जिरायदों ओमफ्राय आखाइ हमबानो गसंसै नै बेहा ओमफ्राय जायफोर नोंथांमोनहा जाफेराखै ओमफ्राय प्रसेसखौ मिन्थिया आं एसे खोन्थाना होनोसै दे खान्थालखौ लादो गोथांखौ लादो नङाबा एसे गोमोनबाबो जायो ओमफ्राय नै बेबायदि स्लाइस स्लाइस हादो ओमफ्राय थाव गुदुं खालामनानै थाव गुबै नङाबा रिफाइन होनानैहाय होबानो जाबाय ओमफ्राय एसे ख्राम ख्राम जाजासिम एवदो ओमफ्राय माने कालारा एसे गोल्डेन बिदि ब्राउन जाजासिम एवदो ओमफ्राय नै जाबायबो जोंहा मोनबाय नै ओमफ्राय जानोसै आरो दा नोंथांमोनाबो सोरबाफोर ट्राइ खालामनो गोसोबा ट्राइ खालामनानै जाबानो जाबाय दे दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय